आरो जोंनि नाजानायाव मालाबाबो थांबाय थागोन आरो जोंनि नाजानायाव मालाबाबो नंगौ दङमोन मोनसे मोनसे समाव सरकारखौ सिगिनो जोंनि मानसिखौ बुगुं बुसि बुथार बुसि खालामनो थाखाय जोंबो आफाद दादों आरो भियेटनामावबो दावहा जादों किउबायावबो रिभलिउसन जादों फ्रान्स रासिया रिभलिउसन जादों बर'फोरनियावबो रिभलिउसन जादों आरो बे रिभलिउसनजों बर' हारिया भारत सरकारखौ सिगिनो हायाखै नङा हादों किन्तु सिगिनानै राइट टाइमाव बुजा बुजि खालायोबा लाबा बारा जायो आरो बे बाथ्राखौनो मैयानि एकर्डआव बारे बारे बुंदों जाय समाव आल्फाया शक्तिशालीमोन बे समावनो एकर्ड खालामनांगौमोन जि समाव एनडिपिआ शक्तिशालीमोन बे समाव एकर्ड खालामनो हानायबा जों बांसिन मोनबावगौमोन कि जाने जों थुब्लाखौनो मोनगौमोन दुलाराय बर' फरायसा आफादाबो थुब्लाखौनो मोनगौमोन बर' हारिया स्रां जागौमोन थारमाने किन्तु बाथ्राया जाहैबाय जों जेला दुर्बल जायो बे समावसो जोङो बे बाथ्राफोरखौ सानो बे थांनाय बाथ्राफोरखौ बारा रायखांनांगौनि प्रयोजन दं होननानै आं सानाखै खालामनानै होदों बिनि एडमिनिस्ट्रेशना माबायदि जागोन प्रमद बर' बिथांखौ जोङो खावलायनाय जादों 39टा डिपार्टमेन्ट दङ बिटिआरआव बे डिपार्टमेन्टफोरनि डेभेलपमेन्टनि जिखिनि एक्टिभिटि नोंथांमोननि ओनसोलाव जानांगौ बिनि थाखाय बाजेट प्लेनिं प्रप'जेला थांनांगौ आरो दिनै आं बे जायगानिफ्राय खावलायगोन जेब्लासिम समष्टिया आबुं महर मोना 39निफ्राय 42 जागोन जोंनिया मोनथाम साबजेक्ट बारायगोन भारतनि संबिधान संशोधन खालामनांगौ एमेन्डमेन्ट पार्लियामेन्टआव 30 नभेम्बराव